जाहाथे नोंथांखौ गासिबो बरायनाय थालायबाय स' दा नै गोसो दंब्ला पार्ट 5आ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन जोबोद मोजां जादों आङो मिउजिक ससे क्लिपखौ नोंथांमोननि सेराव होगोन नोंथांमोना नायनानै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय सङा माबायदि जादों गोसो दंब्ला 5 पार्ट बेहाय मेथाइखौ रोजाबदों जोंहा खनसाय ब्रह्म आरो फिमेलाव दङ जोंहा सुलिखा बसुमतारी मेन जोबोद मोजां जादों सङा आं जोबोद मोजां मोनदों संखौ खोनासंनानै बेनिफ्राय बेहाय फावखुंगुर महराव दङ जोंहा सानि ब्रह्म आरो गाहाय फावखुंग्रि महराव दङ जोंहा दिप्ति बसुमतारी जोबोद मोजां जादों सङा दंब्ला 5आ जोबोद होंगो दोंगो जोबोद मोजां जागोन आरोना नोंथांमोनाथ' निस्सय ससियेल मिडिया एबा रिलिज जाबाथाय नोंथांमोना नुखागोन दासान्दि शुटिंआ सोलिगासिनो दङ जोबोद बेहाय डाइरेक्टर महराव दङ जोंहा सोरां बसुमतारी जोबोद मोजां जादों गानाबो एबा शुटिंनि खामानियाबो जोबोद मोजां मोनदों आङो थ' नोंथांमोनाथ' रिलिज जाबा नुखागोन स' नोंथांमोना नेनानै थादो आरो माबे चेनेलाव होगोन आरो मबाइल हेगारगोन बेखौ बुंथाखै दासान्दि नोंथांमोना जेथिया हेगारगोन नोंथांमोनाथ' निस्सय नुखागोन आरो बेखौनो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो आं आपडेट होनो सेस्था खालामबाय थागोन बर' सौनि सायाव नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम थ' भिडिअ बेनोसैमोन जय बर' आर्मि